everyone, welcome to my YouTube channel. साफ्रोमखौबो बरायबाय दिनै सानजौफुनि ओंखामा माजों जागोन नोंसोरनो दिन्थिलांगोन नायलांबाय थादो भिडिअखौ लोगोफोर मटन आलु मा बानायदों मा रुसुन पियाज वाव टेस्टि मोनदों टिभि नायबाय थादों बियायंफोरा क्या नाम है चुड़ैल नहीं तो माया क्या लिखता है मुसुमतारी मुसुमतारी what मुसुमतारी osumotari what osumotari Maya what musumotari I don't know musumotari mana nggak ada lagi istilah mana Maya Musumatarí sama mama nam Maya Musumatarí mama hamanam hah mama hamanam Jusna Musumatarí baba hale Baba Kamut hmm Baba Kamut manam Dewi Tinat mau belajar nih Dida Jida kemana boro Boro Dida Aboy Abu Aboy nihan Abu Niun Aboy ni mobile Abu Ni Mama Aboy ni mobile Abai ni mobile Mobel kau Ke ang A naidw Ano ma naidw hara delai kitile ma naidw kiti ma bilai Dina ma what is this This is game what game Is go संसिगोन दिनै मा संगोन खोन्थिदो ब्रा एसे बोरमा बेदर ना मटन बेदर नै संसिगोन वाह गोथाव जागोन ना जायालै नों संनायालाय बेलाय मालानिमोन आरोलाय आलुआलाय ए खलिना दोनदों ना नायगोन ना आं नायगोन र' दसे संसिगोन आसोला दे खिन्थि इलाय मा आलु जासिलांखो आलुखौ फ्राय खालामग्रा थावानो नुवासै नामाब्रा थावानो नुवाखै थावानो नुवासै नालाय थावानो जासिगोन आरो थावबो थांनो माबादि जाखायालाय ओमफ्राय ini लगायग्रोयो नाय लोगोफोर आंथ' बेदरखौ इदि खालामग्रोआ डाइरेक्टसो ज्राव सुवालासिनो सङो आंनिया सोरबाफोर बिहामजो लांनो नागिरबाबो सेससै आंनो गोथां जागोन गोथां सोरबाफोर बिहामजो लांनोबाबो गोथां गोब्राम संना होगोन आङो हाफ बयल बयलार बेदरानो जा बोरमा बेदरानो जा अमा बेदरानो जा हाफ बयलसो आंनिया जानांगौ बिहामजो गोदाना बोरै सङो बिदिनो वाह गेसबो होखागोन ओरैनो मोननै मोनथाम खोबना दोननो मोननांगौ गोथाव मोननांगौ ना जानो लुगैबाय आङो जाब्रा इसोर आलुआ फ्राय जाखांबाय जोंहा दा मा सेरगोन बेदर पियाज
आलुआ दस थालांलायबाय तेजपाता तेजपाता आलुआ दस थालांलायबाय जोंनिया किच्छु হবে না তো नहीं कुछ नहीं होता Oh my god, मुझे डर लगता है और brown color kambulan betul Iya. biasa आं मोनथियाना ओंखामजों उखैलाय लांबायलाय आंखौ बेदर नुनानै खाम जानो लुबैबाय बेखौ नुनानै खामखौनो उखैलाय लांबायसो ओंखामखौनो जोंनिया सामब्राम गुफुराबो मोनसे गेसावलायबावसोदां सोर गेसाव मैगं जायो आखाइ देखा रुसुन गेसाव गेसावनानै मा बेदरासो गोसोम बेखौबो होखागोन लास्टआव माने एवखांबो होनोसै जाथावना नुबायलै जानो हानाय नङा जानो गायजारानो थायो आयो आलु सा संख्रिया जाबाय जायाखै मानो आं खांहैयाखै नोंहा दिनदों ओइ नों गारनायालाय आलु हाथायनाव दिखां डास्टबिननिबाबो दिखां बेसेबां खस्थ' आसामावसो मोनो बे फुनायाव मोना जाथावना नुबायलै जासिगोन वाव bahagia जाखाबायलै हा जेनेबा आलु नायसो जागोन मानो उन्दै सांनो नांगौ नै बियो मा दङ इयाव बिलाहि पियास रुसुन बानलु होजोबा आलुना जानो हानाय नङा मानो उन्दै फानजोब मोजां गोलैहांलायबाय खन मा गोलैखो आलु मा बेदर बेदर खन होजोबलाय इखौ होबोला आलौगोन गोथाव जाखाबाय मटन हो गया माया खाएगी न तू हाँ बहुत अच्छा किसी को नहीं दिखा मुझे दिखा ना अरे मेरा चेहरा दिखा आयो नहीं पूछ हो रहा है क्या फुस हो रहा है ऐसे चावल पूछ हो रहा है अभी चावल चलो जानोसै दा माया गोथाव क्या खाएगा तू आज चिकन मा जागोन आज मटन खाने वाले नों बेदर जाया हाँ बेदर जाया हाँ मटन खाएगा ही नहीं खाएगा ना तो टेस्टी लेकिन तो मुझे ये मत खिलाना मुझे ये पसंद नहीं होता दिदीले वरे तुम्ही खायचं तो बाबा लोक भात खायचे ना टेस्टी ने मग लोक भात खायचे जोंहा दायो बोरमा बेदरजों गोथावनो जाखांबाय ओंखाम जाखांबाय मायाबो जाबाय गासिबो जाबाय सब भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लोगोफोर लाइक कमेन्ट शेयार आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना होगोन बाय बाय